खौरां नायगिरि गासिबो लोगो बिथांमोननिसिम गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। गाबोन जोंना भारतीय जनता जुब मर्चानि बानजायनायाव गासै 1400निबो बांसिन लाइमोनफोरा जोंनि बिजेपि दोलाव जयेन जाफैगोन। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय जे सरकार, बे सरकारनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै गासैबो लाइमोन इउथ्सफोरा दा जोंनि बिजेपि दोलाव जयेन जाफैनो थाखाय जोंजों कन्टेक्ट खालामनायलाय जों गाबोनहाय क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गेदेरथार मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादों। बे जयनिं हाबाफारियाव इउथ्सजों लोगोसे बायदि बायदि मण्डलनिफ्राय गोबांथार बायदि राजखान्थि दोलोनिफ्राय जोंनाव 1300निफ्राय बांसिन रायजो राजाफ्रा जोंनाव जयेन जाफैगोन। सोरबाफोर आलासि बाहागो लाफैगोन नामा गाबोननि बे जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आसामनि मन्त्रि लोगोसे क'क्राझार बियाबनि गार्जेन मन्त्रि मानगोनां अशक सिंघाल बिथाङा जोंजों बाहागो लाफैगोन। लाइमोन बिजेपिनि दैदेनगिरि हिसाबै जायफोर बिथांमोनानोखि बिजेपियाव जयेन जानो नागिरदों लाइमोनफोर बा जयेन जायो गोबां लाइमोनफोर दं, बिथांमोननि थाखाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो? जिहेतु लाइमोन दैदेनगिरि हिसाबै नोंथांमोना बिजेपियाव खामानि मावगासिनो दङ, मा मिजिं होनो सानो? जोंनि भारत सरकारजों लोगोसे आसाम सरकारा लाइमोनफोरनि थाखाय गोबांथार सुबिदा खालामनानै होनाय नुनो मोनदों। लोगोसे दाख्लै बावैसो CM AAA नि गेजेरजों लाइमोनफोरनि थांना थानायनि जे सुबिदा बेफोरखौ होबोनायखौ नुनानै लाइमोनफोरा जोंनि बिजेपि दोलाव जयेन जानो थाखाय दा सिगांबोदों। फैबाय थानाय बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बे जयनिं हाबाफारिखौ लानाय जादों नामा? जिहेतु 2022 मायथाइयाव लकसभा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। नंगौ, जोंना क'क्राझार बियाबाव बिजेपि लोगोसे UPPL जे NDA नि बिजाथि बेखौ जोङो देरहाहोनो थाखाय बे जयनिं हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे थामथि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ सरकाराव लाबोनो थाखाय बे जयनिं हाबाफारिखौ लानाय जादों। गाबोनदि मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि जानो थांगासिनो दं, बे जायफोरा जयनिं जाफैगोन बे बिथांमोना अबे दिल्लीनिफ्राय जयनिं जाफैगोन? बे जयनिं जाग्रा बिथांमोना BPF दोलोनि, लोगोसे कंग्रेसनि दङ, बायदि बायदि राजखान्थि दोलोनि दङ। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.